खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी दिकियाजुलि बाटासिपुरनि जा रतन कसारनि मुङै दोननाय लामा बे दोननाय लामाखौ खोमोरनानै डक्टर श्याम प्रसाद मुखर्जीनि मुं दोननायखौ लानानै गिबि खेबनि थाखाय फिन जाथाय होदों रायजोनि बारग' मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा फोरमायदों जे दिकियाजुलि बाटासिपुरनि रतन कसारनि मुंखौ सोलायनो नाङामोन। जाहोना जाबाय रतन कसारिया सासे हादोरनिनो उदांस्रिनि थाखाय मुंख्लं जानाय आरो जों बिथां मुंख्लंखौ मान बावनांगोन आरो मान होनायनि गोनांथि थार होननानै बाथ्रा बुंदों। जेराव गोबां बे समाव दैदेनगिरिफोरा लोगोसे रायजो राजाफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन जाय समाव जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरा धोरोमनि जेंना जेंसिखौ एबा धोरोमखौ लानानै जेंना जेंसि दान्थे बिदान्थे खालामबाय थानाय समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव धोरोमखौ लाना दान्थे बिदान्थे खालामनाय सम मोनदोंब्ला बै रतन कसारिनि मुं जाय भारत नागार सोमावसारनायाव मुंख्लं जानो गोनां जादों रतन कसारि बिथांनि मुङाव दोननाय जा बाटासिपुर थांनाय लामानि जा रतन कसारिनि मुं बे मुंखौ सोलायनानै डक्टर श्याम प्रसाद मुखर्जीनि मुं दोननाया गनायजाथाव नङा। बेखौ मानो दैदेनगिरिफ्रा फंसेबो बाथ्रा बुङाखै होननानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों अजद दैखांदोंमोन आरो बे थिग बे जाथायखौनो लानानै रायजोनि बारग' मन्त्रि एबा इउ पिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि उरखाव ब्रह्म बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों जे दिकियाजुलि बाटासिपुरर रतन कसारी पथर नाम সলনি কৰিব নালাগিছিল কাৰণ তেওঁ এজন দেশৰ স্বাধীনতা সংগ্ৰামৰ শ্বহীদ। এতিয়াও ৰাইজৰ আবেগ অনুভূতিক সন্মান জনোৱাটো उचित होननानै बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। दिनैनि समाव गोबां दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव जेबो बाथ्रा बुङाखै। बिटिसिआव गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोर आरो आथिखालनि जा बिटिसिनि सरकाराव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव दासिमबो जेबो उदिस गैया। जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां बेनि सायाव बाथ्रा बुंदों गोबां बेनि सायाव बाथ्रा लाबोदों नाथाय खोब खम दैदेनगिरिफ्रा जा रतन कसारि जाय गावनि जिउखौ बलिदान होदोंमोन भारत उदांस्रिनि सोमावसारनायाव बै रतन कसारिनि मुंखौ रावबो फंसेबो दिनैनि बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा बुङाखै। नाथाय बे समाव प्रमोद बर' आरो इउजि ब्रह्म बिथांमोना बेनि सायाव आसि थुनानै बाथ्रा बुंदों जाय खामानिखौ मन्त्रि अशोक सिंघल बिथाङा मावदों बे मावनाय खामानिया मुगै जाथाव होननानै अजद दैखांदों। दानिया नायलांदों इउजि ब्रह्म बिथाङा बे रतन कसारनि मुङाव दोननाय लामाखौ सोलायनानै डक्टर श्याम प्रसाद मुखर्जीनि मुङाव दोननायखौ माबायदि फिन जाथाय होदों बेखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि जा स्क्रिनशट बेखौ नोंथांमोना नायलांदो।